साबायखर आंना मिउजिक ट्रेकआनो दंखायोमोन अब्लाबो आं दिनै माने गावखौनो गाव एसे दुरबल मोननानै नै गथ'साफोरजों खननाय जाबाय थिगानो जाहैबाय आंखौ हानाय बायदि मोनबाय आङो माने हाबा हिनजाव लायलाय हिनजाव दोनलांलाय देवानियाबो खालामनांगौ जाहैबाय बेवहायनो आंना एसे गारामाया गोदोनानै दंगासिनो दङ दा जियानो जाया मानो नोंथांमोनजों माने देखा जाफैनो मोननानै आंहाबो गोसोआ जोबोद गोजोननाय मोनबाय दा आरो बोसोर गोदान जोबनानै जोंना 2023 मायथाइया फैगासिनो दङ दा बेनिबो गाहाम हामलायनानै आसा खालामो बयबो मोजाङै मोजां आरो बोसोर गोदानाव गाहामै गाहाम लोगो मोनलायगोन दा दिनै आं बेखिनिखौनो